खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ टिहुआव दुखुनांथाव जाथाय। 10 बोसोर बैसोनि गथ'आ न'आवनो मोब्लिब गोहोजों बोजानानै जिउ खोमायो। बुधबारखालि मोब्लिबजों बोजानायनि जाहोनाव 10 बोसोर बैसोनि राजर्षि मजुमदारआ जिउ खोमानो गोनां जायो। बे समावनो टिहु टाउननि सोनाब नान्नाथारिनिफ्राय मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। जायगानि थागिबि धनजित मजुमदारनि सासेल' फिसाया टिहु आदर्श लवार गुदि फरायसालिनि थाखो 5नि फरायसामोन। हादोरसायाव सोलिबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय फरायसालिफोरा बन्द जानायनि जाहोनाव बे जाथायनि समाव राजर्षिया न'आवनो दंमोन। बिसोरनि न'नि सिङाव गेलेबाय थानाय समाव बियो गोरोन्थियै गोथां मोब्लिबारि थारजों मोगा-मोगि जायो। बिथांनि बिबैया बिथांखौ साहसजों रैखा खालामनो नाजादोंमोन, नाथाय बे समाव गावनो मोब्लिबनि झटका मोनदोंमोन। जायगानि सुबुंफोरा गोख्रैनो जाथाय जायगायाव सौहैनानै मोब्लिब साप्लाइखौ बन्द खालामो आरो गथ'खौ टिहु देहा फाहामसालिसिम लानानै थाङो। नाथाय डक्टरफोरा सौहैनाय लोगो लोगो उन्दै गथ'खौ थैबाय होननानै फोसावो। गुबुन मोनसे खौराङाव दङ बरपेटा आरो बाक्सा जिल्लाफोराव गिख्रंथाव बारहुंखा आरो सारअन्थाइ गोग्लैनायनि जाहोनाव गोबां नखरफोरा जायगा सोलायनांदों। दाखालि सानजौफु समाव बरपेटा आरो बाक्सा जिल्लानि कारिजा बिजनी मौजानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव गोबां सारअन्थाइ बारनायजों लोगोसे मोनसे गोख्रों बारहुंखाया बारलाङो, जायनि जाहोनाव गोबां नखरफोरा खहा जायो आरो गोबां नखरफोरा जायगा सोलायनाङो। बेयो गोबां दाथायारि खहा खालामदों मानोना गोग्लैना थानाय बिफांफोरा थाग्रा न'फोराव गोग्लैदों। गोख्रों बारआ गोबां न'फोरनि टिननि उखुमफोरखौबो सिफायदोंमोन। सम्पथिनि खहा जानायनि अनगायैबो आबाद खोन्दोआ गोबां खहा जानांदों, जेराव गोबां बिबांनि आबादफोर आरो मैगं-थाइगंफोरा सारअन्थाइजों सिलिंखार जादों। बिफांफोर गोग्लैनायनि जाहोनाव ओनसोलनि गोबां लामाफोरा होथेदों, जायनि थाखाय गाहाय लामाफोरा हेंथा जादों। गोबां जायगाफोराव मोब्लिबनि खुन्थियाफोरा बायदों, जायनि जाहोनाव मोब्लिब जगायनायाव जेंना जादों। गावनि न'-बां आरो जिउ खुंनायाव खहा जानायनि जाहोनाव गोबां गोरिब नखरफोरा न'-बां गैजायै जाबाय। खहा जाजानाय थागिरिफोरा थाबैनो रैखाथि आरो रिहेबिलिटेसन हेफाजाबनि थाखाय सरकारनिसिम गोख्रै खावलायहरदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ तिनिसुकियायाव बिसायख'थिनि सिगां अर खामनायनि गाग्लोबनाय। बिजेपि मददगिरिनि सम्पथिखौ थांखिनानै। तिनिसुकियानि काक'फोथारनि सदिया बिधान सभा बियाबनिफ्राय बिसायख'थिनि सिगां हिंसायारि जाथाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। फुंनि समाव सिनायमोनै दुथां सुबुंफोरा जायगानि थागिबि सन्जय गवालानि गंसे साखा खबब्रै गारि आरो आदार बाख्रियाव पेट्रल लुनानै अर सावना होयो। 3 नं काक'फोथाराव थानाय गवाला नखरा अर खामनायनिफ्राय रैखा मोननो हादों। नखरनि सुबुंफोरा सन्देह खालामदों दि गावसोरनि राजखान्थियारि सोमोन्दोनि थाखाय अर सावनाय जाथाया थांखिनानै खालामनाय गाग्लोबनाय। खौरां मोननाय बादिब्ला नखरनि सुबुंफोरा 7 एप्रिलखालि बिजाथि बलिन चेट्टानि मददाव गावसोरनि न'आव बिजेपि आफादनि मोनसे जथुम खुंदोंमोन। नखरनि सुबुंफोरा सन्देह खालामदों दि बे जाथायनि आन्दोआव बेरेखा दोलोनि आखाइ थानो हागौ। फैबाय थानाय बिसायख'थिनि सिगां राजखान्थियारि दुंहाव थासारि सोमजिनायनि जाहोनाव बे सन्देह गोनां अर खामनायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ दुखुनांथाव जाथाय। सासे गथ'खौ थैनाय मोनदों, गुबुन सासेया इटा भाट्टानि साखाथियाव गोमाना दं। मंगलबारनि सानजौफु समाव सानै उन्दै गथ'साया गोमानायनि उनाव तामारहाटनि पकालागि ओनसोलाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों होनना मिथिनो मोननाय जायो। सासे गथ'नि गोथै सह'खौ बोखांनो हानाय जादों आरो नैथि गथ'नि थाखाय नागिरनाया सोलिगासिनो दं। थैनाय सुबुंखौ भेरभेरी गामिनि हासिम आलीनि फिसाज्ला 5 बोसोर बैसोनि यासिन शेख होननानै सिनायथिनाय जादों। मोनाबिलियाव नागिरबाय थानाय समाव गामिनि फुख्रिनिफ्राय बिथांनि गोथै सह'खौ बोखांनो हायो। नाथाय कुचबिहारनि माथाभांगानि निर्मल दासनि फिसाजो 6 बोसोर बैसोनि सुमना दासआ दासिमबो गोमानानै दं। मोन्नैबो नखरा मावदांसाफोर, जाय हिरा इटा भाट्टायाव खामानि मावनो थाखाय बे ओनसोलाव फैदों। खौरां मोननाय बादिब्ला गथ'फोरा खामानि थिलिनिफ्राय गोजानाव थांदोंमोन जेब्ला बिसोरनि बिमा-बिफाया भाट्टायाव मुखुब दंमोन।
जेब्ला बिसोर फैफिनासै अब्ला नागिरनायनि हाबाफारि लानाय जायो, जायनि जाहोनाव यासिननि गोथै सह'खौ मोननो हायो। जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामदों दि सुमनायाबो बे फुख्रियावनो गोग्लैदों जानांगौ। दासान्दि गामिनि सुबुंफोरा रैखाथि होगासिनो दं। खौरां मोननायनि उनावबो तामारहाट पुलिसआ थाबैनो जाथायथिलियाव सौहैयाखैमोन, जायनि जाहोनाव इटा भाट्टा बिगोमा आरो नखरफोरा दुखुआव गोग्लैनो गोनां जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ, भट होनायनि सानसे सिगां उदालगुरिनि बिजाथि सरेन दैमारिया बिजाथिलाइ बोखांना लानायनि उनाव खांगिखौ गिदिर सोमोनांहोदों। आसाम बिधान सभानि बिसायख'थिनि थिखिनियाव कंग्रेस दोलोनि थाखाय मोनसे गिदिर झटकायाव उदालगुरि बियाबनि थाखाय बेनि बिजाथि सरेन दैमारिया मावख'आरि महरै गावनि बिनायसा मुंखौ बोखारनायनि फोसावो। दैमारिया बिसायख'थिनि बादायनायनिफ्राय ओंखारनायनि अनगायैबो कंग्रेस दोलोखौ फोथायखेबस' होननानै आरो दोलोआ हारिसाफोरनि लुबैनायखौ नेवसिनायनि अजद होनानै बिबान एंगारदों। दैमारिया जेबो सोदोब बुङाखैमोन मानोना बिथाङा कंग्रेसखौ गोख्रों रावजों गाग्लोबदोंमोन आरो बेखौ गद्दारफोरनि पार्टी एबा गद्दार पार्टी होननानै बुंदों। बिथाङा बेखौबो अजद होदों दि दोलोआ थागिबि ट्राइबेल सुबुंफोरखौ आबुङै नेवसिनानै मिया हारिनि मोजांनि फारसे नोजोर होगासिनो दं। दैमारिया बुंदों दि बिथाङा दोलोनि दैदेननायजों गावनो थगायजानाय मोनदांदों। कंग्रेसआ आंखौ फोथायखेबस' खालामदों। बिथांमोनहा ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय जेबो खालामा होनना बिथाङा बुङो। लोगोसे बिथाङा हानजानिफ्राय नेमखान्थि बादियै बिबान एंगारनायनि बाथ्रा फोसावो। लोगोसे बिथाङा रायजो राजाफोरखौ कंग्रेस दोलोनो भट होनो नाङा होननानैबो खावलायदों। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।